Moly Dhaba. Oh. Hello everyone, welcome back to my channel. Mình này lần mấy thà đó, đi này ni vlog. Mình này lần mấy thà đó, ý gurung thục thật là. Đi này bữa thứ này xe mà ban lại mưa rằng rồi. Thua cả cái đó, đâm mày lu, anh thấy nè. Spare số là dân lặng á, bây bây sai xe bizna nào rằng. Bố chú huy thằng lắm anh này cái cả đeo bị sim lặng bị sim. Mình này lần mấy thà đó, đi này ni video call. Đi lấy đường nào à? Nó một thằng đi lấy đường. Puzzle go. Acha, đi vậy. Khirkini color choice खालामदोंमोन थारमाने जोंना न'आथ' black and white नालाय ओमफ्राय खोरखि दरजायावसो फुनगोरोनो बिनिनो कालार बासिबाय थादोंमोन आरो ओमफ्राय न'नि वालावबो नैबे कालारखौनो सेलेक्ट खालामबावबाय थारमाने बिदि माख्लिख्लिखौसो फुनोनो मालाय मालिकआ फोरमायदि इलो गथ' खय घन्टा नेहोनांगौ आधा घन्टा ओमफ्राय हेलमेटजों फनजों मानो फनखौ खोमायाव लाखो मा जानानै फन रायलायनानै सालायबोगोन अरे बाव थांनो नोंसोरो सानैबो बेरायहैनो KFC जाहैनो लायालां बारा अ बोरै रोंखो नों हारसिंबावनो आंहा बिदि बानायनो रोङा औ चलो हनै नांथालायसैलाय सयथिबो गाखो नै हेलमेटजों हुलमेटजों फुबाय थाया आइदै ग्लासाबो अयथासार असान्थि नोंनि हेलमेटखौ बुरु हाजाव उरांगो दावराव जि लुज हेलमेटानो ओरै थांनोसै ओरै अबाव थाङो थांलाबाय थानोसै थ'दो जाबाय नुबाय हाजो नुफेराखैमोन ना ओमफ्राय जों मा फैबाय Moly Dhaba होमबा जों सफैबाय जों डेस्टिनेसनाव मा होनो Moly Dhaba देखो मेरा सिल हो गया ये देखो दानी बिसिबांबालाय आरो सासेयावनो सानै एडजास्ट तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं कैसा लगा मेरा मजाक साबरी लागोन नङाब्रा हटौ कुछ भी नहीं बिद्दा खानायखौ नायदों बिदा जानोसै नों बिद्दाखासो नामानो बिदा जानो आया आय मम्मी जोर से बोलो जय माता दी SheCan tukka ओमफ्राय SheCan Chowmin ये देखो शी अलग किस्म का होगा इसको हम खाने के लिए आया है ये अलग किस्म का क्या है पकोड़ा है ये देखो हाँ तुम भी बताओ मारे को बताओ क्या बा ग्रीन आव नों बेखौ लोङो दे लोंलाय स्ट्र' लाबोदो ओइ गोसासो बेखौ मानो माबाखो नोङो नै बेजों फुगार नोंखौ देखायनो आं देलाय लोंलाय नमकीन Henggalai, anu gila. Bapak. Lai. Tengok, pindah, jus kue sakit, salah. Sharing sekali. Ada dua aja. Menit berapa ya? Ini boleh mengatakan Malika ya, owner. 미친
kitchenaव दा hello holy moly hi join us मानो सामफ्रामबो always सिङावल' थायो सोगलाजो जों आलासिफोरखौ रायलायफैनांगौब्रा मोजां मोनदोंना मोनाखै माबायदि जाखो जानायफ्रा बिदि होननानै सोंफैनांगौ SheCan Chowmin बेबायदि जायो मिथिबायना रायजोफोर SheCan Chowmin SHECan SheCan Hey guys welcome back cut Elena Đấy, नोंथाङाथ' सिनायखायोना बे सोर नों सिनायाबा खिन्थाहरदो बे आंनि बिनानाव दोनबोदों बिथाङा आंखौ माने ओरैनो थानायखौ लेंबोदों नालाय आं गारि थाव सोनानैसो फ्रियाव नङा नोङो फ्रियाव फैथारा आलदा आरो बिनि सायाव जानाय ओरैबायदि माने जानला मोनलाबाया आरोखि फुरा VIP very important person सार्भिसा गोदानखाय एसे खम जादों खोमा माने जाया रोङा जादोंदां मानसिफ्रा खमदां एसे बिसोरा फैया नालाय वेटारबो दै बिहरनो माबा बिहरनो फैया नालाय जोङो जानानै सिरि खारखोमालांबाय फट'बो जादो फट' फैसा लाखि कौन है ये लोग कहाँ से आते हैं सिनेबा लामायाव थासोलायो बिसोरो फाइनालि जोङो ससबो मोनबाय बे मोनसे जाखांनायनि उनाव एबारसो सस दै बथल सफैबाय ओमफ्राय नैबे ready steady ready go Purple. Tasty apa? आखाइजोंसो जाबाय बिमा फिसा दाबो जाखानायलाय Mami है बिल मोना ना बिल मोना औ 560 बर'आव मा होनो 560 ओमफ्राय जेला जों जाखाना फैयो होमबा लामायाव आगै इंलिश मेकारखौ लोगो मोनबाय ओमफ्राय नै सासे आंहाबो इउटुब चेनेल दं एसे फंनैसो बुंनानै होदो होननानै सासे लाबाय ओमफ्राय आं गोजाननिफ्राय खिहरबाय आं नांबाय थाला साननानै ओमफ्राय बेनोसै आरो माने खाथियाव लोगो मोनबाय ओमफ्राय अन्थाव लुथुथुथुथार मानसियालाय एथ'बां लुथुथुबो नङा आगै गैयिनो अबे जागोन बेखौ बेरायखौ किसान बाजारखौनो होनो नामा होमबा ओमफ्राय बे सिगाङावहाय बाव न' दंखायोमोन नालाय ए बयबो बेरायफैनो हागोन जोंबो ओरै बङाइयाव फैनानै आगैनि धाबायाव हाबफैबाय औ दे होमबालाय फाइनली आगै इंलिश मेकारखौ लोगो मोनबाय हनै इतनी खुशी मुझे मा ओमफ्राय माबा नालाय जों दासो गोदान नालाय माबा लाजिलायो आरोखि फाइनली अबेसो बेबो मानसिखासो फाइनली दा जों अबाव थांगोन ओइ जों दा अबाव थांगोन इउनिभार्सेल No, बे गथ'खौ नुवाखै इउनिभार्सेल थांला जोङो दा जायखिया थांसै अबा बेरायनायनि प्लेनिं ओमफ्राय बावनो जि गोबाव जाबाय ओमफ्राय दा जोङो आगै इंलिश मेकार जोंनि बेवहाय माबा फैनो सानबाय जोङो बिजनेस खुलिनो सानदों बेवहाय गय दखान बारा गिदिर नङा एसेल' हाया एसेबानो जायो न' फिसासा मोनसे मोनबा जागोन ना फाथासिरा ओरैनो Bye bye Holy Moly Dhaba bye Holy Moly Dhaba bye जों दा न'आव थांफिननोसै मा होनदों फन हरो ओमफ्राय गावजोंनो रायलायो ओमफ्राय लामा गेजेरावसो न'आव थाबा हाय आलासियानो फैबाय मालाबाबो होनफेरा बियो नामायाव लोगो मोनबा जोंनाव थांनो होबाय बिबो नां लामायावनो नांलायगासिनो थांखाया गावनो न'आव थाबाथाय उन्दुदोंसो होनो लेंहरबासो थांगोन ना बिलाइ खामायखौनाय जागोन आं बिदिखौ थाङा नों न'आव सोगोन आं दायो फन हरनानै लोगोनसै आइ दांदो चलो
Ngủ đây Địch. Ok. Bye bye. Các bạn đi video của em xong đến thôn C. Bye bye.